खन्थाइनि मुं मा बिमुं सोरनो होनो? लिरगिरि दुलाल बर', गामि केक'हाटि, रङिया। सोरनिबा सुखुआ सोरनिबा दुखु, सोरनिबा दुखुआ सोरनिबा सुखु। सोरबाया अन्थाइयाव गाद्लायनानै थैयो, सोरबाया बै एखे अन्थाइखौनो बुख्रुबना उदै सुफुङो, सोरबाया बेजोंनो समायना न' लुयो, सोरबाया सोरनावबा आखाइ फोलावो, सोरबाया नाजाथाबना सावगारि एरो, सोरबाया बेखौनो द्लाब बिसिना गारो, सोरबाया सोरनिबा खावलायनि सबाय बिमाखौ मोजां नुयो, सोरबाया बेखौनो गाज्रि नुयो, सोरबाया अनजालिजों नेवसिजाना मोदै हुगारो, सोरबाया बे मोदैखौनो फाग्लानि मुं होयो, सोरबाया फिसाय थैजाना आसान बुख्रुबदों, गहिना फाथि गारहरदों, सोरबाया बे सोदोबजोंनो गोरोबफाना मेथाइ खनदों, सोरबाया सोरनिबा गुफुर सादोराव दाजाब दानख' खालामदों, सोरबाया राजखान्थिनि मुङाव जामख'लांदों, सोरबाया दोनखोमानानैबो रां बुरखांजादों, सोरबाया गय खान्दिजोंनो बब्रायजादों। गोजोन्थों।